बिनि थाखायनो मा जोङो रंजानो होननानै बुंदों ओमफ्राय बेबायदिनो मा होनदों सासे हिनजावसानि आदुलि फैसा गोमादों बेबो मोनसे मा सम्भब बेखौ माखासे कमेन्ट्रिनि लिरगिरिफ्रा बुंजाबा हाबायाव मोननाय फैसामोन होननानै ओमफ्राय दाम गोसा बियो दा हाबायाव मोननाय बेसाद आसामा जाथों फैसायानो जाथों जिखुनु जाथों बे मोनसे बिराद पियर होननानै साननो गोथार गोग्गो होननानैहाय अननायजों मोननायनि होननानै दा बेनिखायनो बेनो गोमाबाय गोमानायखाय मा लाइट सावनानै सिबै नागिरनानै माबे खनायाव दङमोन बेखौ मोनफिनबाय मोनफिननायजों लोगोसे बिराद मोनसे रंजानाय मोनबाय बेबायदिनो सासे माहाजोना सानै फिसाला दङमोन ओमफ्राय सासेया खारलांबाय सम्पति लानानै जेब्लानाखि खारलाङो बिफाया असान्ति जाबाय हाबाब आंनि फिसालाया खारलांबाय माला फैफिनगोन सम्पति लानानै थांब्लाबो खिन्थु बे माला फैफिनगोन बेखौ नेबाय थादों खिन्थु हब्बय खामानि गासैबो संसारनि रंजानाय मोसानाय ओमफ्राय जेसेखिया लोंनाय जानाय मोदोमनि गासैखौ बियो लाजोबनानै उनाव सेस जाबाय लासार जाबाय जेलानाखि लासार जाबाय गोसोखांफिनबाय बे दायुद बायदि गोसोखांफिनबाय बियो आफानि न'आव धाना रुवाथि जेसेबांनाखि दं बिसोरनो हाजारसे जादों लोंदों गानदों जोमदों खिन्थु आं हले गैया रानबाय आं थांफिननायसै आफानियाव आं थांफिननायसै गित मोनसे दङ I have wandered so many years मा होनना बुंदों बेसेबा गोबां बोसोर आं ओरै थांगार होबाय आं थांफिननायसै आफानियाव होननानै आं थांफिननायसै गोसो सोलायनानै बेबायदिनो बे मोनसे मेथाइ दङ I have wandered many precious years Lord, I'm coming home. आङो एकदम इसोरखौ बावगारनानै न'खरखौ बावगारनानै आफा आइखौ बावगारनानै बेसेबांबा समाव आङो ओरैनो खाथायहैबाय आङो थांफिननोसै खानाय गोलाव गोलाव जानाय गैयै अमाफोरजों थाफानाय ओमफ्राय बिदि जेबो साइस्थ'बो गैले बेबायदि जेब्लानाखि सेस जाबाय सेस जानायनि उनावसो बियो मा लासै थांफिनबाय ओमफ्राय जेला थाङो बिफा गोजानाव नुहुरनायजों लोगोसे सिनायहैबाय सिनायनानै बामख्रबनानै लाबोबाय ओमफ्राय बेबायदिनो बामख्रबनानै लाबोबाय बिनि थाखाय गिदिर भोज होबाय लुकनि 15 अध्यायावहाय जोंहा गोबांथार खोथा दङ बेवहाय सासे मानसि गिदिंनानै फैयोब्ला इसोरा बिराद रंजायो बे लुकनि 15 अध्याय 7 फट 15 फटाव जुदि नायोब्ला लुकनि 15 अध्याय 7 फट 15 फट सासे पापी मानसिया जुदि गिदिंनानै फैफिनोब्ला बेयाव इसोरा बिराद रंजायो ओमफ्राय सोरगोआवहायबो बिराद रंजानाय जायो सोरगोदूतफ्राबो रंजायो नालाय दा बेनिखायनो रिपेन्टेन्सना गिदिंनानै फैफिनोब्ला बेयावनो बिमा बिफाल' रंजाया बे संसारावहाय खिन्थु सोरगोआवहाय सोरगोदूतफ्राबो सानथ्र'नो हायै सोरगोदूतफ्रा सासे मानसिया फैयोब्लानो बेसेबांबा रंजानाय जायो दा बेनिखायनो बेवहाय मा होनना बुंदों एकदम जोंनि जेनाखि रेस्ट'रेसन होनना बुंनाय जिउमाया इसोरनिखा बेवहाय लिरनाय दङ जिसुनि 18 अध्याय 4 फटआव गासैखौबो इसोरासो दादों ओमफ्राय दानायजोंनो जोनोम होबाय जोनोम होनानै मा दिनै गुबुन गुबुन मोनसे धोरोमाव थाङो खिन्थु इसोरा गावखौ बावगारजानो लुबैयाखै मालाबाबो जायहा पाप खालामो बिसोरो मा थैगोन होननानैहाय पाप खालामो रोमिया 3:23 फटआव जों मिथियो जाबाय गासैबो पाप खालामजोब्बाय ओमफ्राय ओरै फारसे जेब्लानाखि जों नायो जहाननि 8 अध्यायावहाय नायोब्ला
जहन आदोदायाव मोनसे बाथ्रा दङ ओमफ्राय लुकनि 7 अध्याय 36 निफ्राय बिसेसकै 41 निफ्राय 47 फरायोब्ला बेयाव 500 थाखा ओमफ्राय 50 थाखा दाहार लानाय मानसि होफिननो हायि बेबो दङ दे ओमफ्राय माहाजोना फ्रिलि बेखौ नागारबाय ओमफ्राय बिसोरो थल्ल' बारग'बाय बिराद रायजों मोनबाय आंनो नांले बेखौ होननानै बे रिडेम्पसन जाबाय बिसोरो जेनोखि दाय दंमोन बेखौ खेमा मोनबाय बिसोरो ओमफ्राय गोसोआव मोनसे गोजोननाय मोनबाय ओमफ्राय बेबायदिनो जहननि 8 अध्याय 1 निफ्राय 11 पदसिमाव नायोब्ला नुगोन ओमफ्राय बेवहाय गासैबो पापी सुबुं हारिफ्रा पापी होनना बुंनाय खोथाखौ आं लाबोदों 8 अध्यायावहाय नायोब्ला जों जेब्लानाखि नायो 7 पद 11 पदखौ नाय सासे बेबिसारिजों हमजानाय मोगा-मोगि हमजानाय हिनजावसाखौ लाबोदोंमोन ओमफ्राय बे हिनजावसाखौ लाबोनानै जिसु ख्रिस्ट'नियाव सोंफैदों मुसिनि आयेन मथे बेखौ अन्थाइजों खुबैथारखानायसै जिसुआ मा बुङो दुसि मानसि दा बेनिखायनो जों बिनि मोखाङावनो खुबैथारदैगोन बेखौ होननानै अन्थाइ लानानैबो फैखाबाय बिसोरो दा बेनिखायनो जिसुनाव सोंफैबाय जेलानाखि सोंफैयो बे हिनजावसाया नैबेबायदि मा होनना बुंदों दायावहाय हमजाबाय दा बेनिखायनो जोङो बे मुसिनि आयेन मथे बेखौ खुबैथारनांगौ दोननो नाङा नों मा बुङो जिसु ख्रिस्ट'नाव जेब्लानाखि सोंफैबाय जिसु ख्रिस्ट'आ गंग्लायनानै बुंदों नायजोबनानै ओमफ्राय मोनसे खोन्था बुंबाय जिसु ख्रिस्ट'आ गोबां मानसि लाबोखादों बिसोरो मानसिफ्रा ओमफ्राय लिडारफोरबो फैदों सदुखि फरिसिफोरबो फैदों ओमफ्राय गोबां लिडारफ्रानो फैदों ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'आ बिसोरखौ बुंबाय सोरबा जुदि पाप गैथारि दङब्ला नोंसिनि गेजेराव बे खुबैग्रोथोंसै बे खुबैग्रोथोंसै अब्ला एसेबां मानसि खुबैथारनो फैनाय अन्थाइ माबा माबि लानाय गोबां मानसिफोर फैदोंमोन अन्थाइखौबो गारबाय ओमफ्राय ब्लड स्रि गासै खारलांजोब्बाय गैले रावबो गैले मानो all have sinned and come short of the glory of God होननानै गासैबो पापीजोब धार्मिक गैया दा बेनिखायनो गासै सुदुखि फरिसिफ्राबो खारलांजोब्बाय गैले जेला बिदि खारलाङो जिसु ख्रिस्ट'आ सोंबाय नायबाय गंनानै थादोंमोन जिसु ख्रिस्ट'आ ओमफ्राय बहायसो थांजोबखो मानसिफ्रालाय नोंखौ दुसि खालामाखिसै आइजो होननानै सोंबाय गैया रावबो दुसि खालामाखिसै 11 पदजों नायोब्ला नोङो थांदो आंबो नोंखौ दुसि खालामले थांदो बे मोनसे रेस्ट'रेसन रैखाथि मोनबाय बुथारजानांगौमोन बियो बे हिनजावसाया खुबैथारजानांगौमोन बियो जायगायावनो खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ निमाहा होबाय गुबुन मानसिया निमाहा होनो हायाखै बिसोर खारलांबाय पापीफोर ओमफ्राय माबाने जहननि 9 अध्यायाव जोङो नुयै जाबाय सासे जोहोलाव मानसि बेसे बोसोर जाखो जोहोलाव जाखाबाय गैयाब्लाबो 30-35 बोसोरसो जाबायमोन सम्भब बे इसाखौ जुदि होआखैब्लाबो खिन्थु जोनोमनिफ्रायनो खाना बियो जोनोमनिफ्रायनो खाना शिष्यफ्राबो सोंदों बे गोथौ खोथाखौनो सोंदों प्रभु बे जोहोलावा माबोरैथो खाना जाखो बे जोहोलावा माबोरै खाना जाखो गोदोनि पाप मावनाय बिमा बिफाफोरनि पापआ बिनो मावखो ना बे जोहोलावनो थांखो ना बोरैथो बे पापआलाय जाखो माबोरै खाना जाखो बेलाय जिसु ख्रिस्ट'नि फैनाया बिनि बिफा बा बिनि थाखाय नङा खिन्थु इसोरनि खामानि महिमाया बिनि जिबनाव नुजानांगौ बयनिबो जिबनाव बेनिखायनो दिनै इसोरनि महिमासो नुजाथारनांगौ होनना बुङो निमाहा मोननांगौ
सोखाजानांगौ जोंनि जेनिखि बेयाव दायोना बुंनाय जेनिखि बाथ्रा आंनि आइया आंखौ पापजोंनो सारिबाय होनना बुंदों अरिजिनेल सिन होनना बुंदों बे गिबिथि पाप होनना बुंनाय आदमनिफ्राय फैफानाय बियो थैजों फैफानाय दा बेनिखायनो अधर्मआवनो आंखौहाय बिमाया सारिबाय बे पापा दङ दा बेनिखायनो बे निमाहा नांगौ बिनिफ्राय ओमफ्राय निमाहा मोनोब्लासो बे न'खराव फैफिनो लुकनि 17आवहाय आरो नायोब्ला जों नुबावगोन 10 जन खुरिया बेराम गोनांफोर बेयाव बिसोरो समाजनिफ्राय बाहेरायाव जाना थानाय समाजाव थादेरनो मोना खुरिया बेराम जायोब्ला मसिनि बिब' मिरियमाबो खुरिया बेराम जानाय समावहाय 1 सप्ताह तम्बुनिफ्राय बाहेरायाव थानाङा बियो बे 10 जन खुरियाफ्राबो बिदिनो बाहेरायाव थानांबाय हिन्दुफोरनि साननाय बायदिब्ला दाय गोनां पाप मावनाय गोदोनि फिरि पापि बियो दा बिनिखायनो बे उरिष्यावबो बिदिनो खालामदोंमोन दै खुरिया गोनां मानसिफोरखौ नर्माल मानसिफोरजों थादेर होआ गुबुन जायगायाव लुना दोनो ग्राहाम स्टेनआ बिसोरखौ लिंबाय बायनानै लायो ओमफ्राय फिसाबमोन ओमफ्राय गारिफोरखौ सुनानै होयो ओमफ्राय सोखानानै होदों गोबां मानसिफोरखौ दा जिसु ख्रिस्ट'आनो बे उदाहरणखौ गालांबाय 10 जन खुरियाफ्रा फैबाय सोखाजाबाय ओमफ्राय जेला सोखाजायो नोंसोर पुरहितफोरनो दिन्थिदो आयेन दङ दा बेनिखायनो जेब्ला जाबाय होननानै पुरहितफ्रा बुंगोन अब्लासो न'खराव बिसोरो मा बे नर्माल लाइफ थानो मोनफिनगोन न'आवहाय थानो मोनफिनगोन नङाब्ला मोना फैगोन बेमार दङ सोरनिबा आखाइ गैया सोरनिबा आथिं गैया सोरनिबा खुगा खुहाया सोरनिबा खोमा गैया बेबायदिनो अनेक प्रकारनि खुरिया बेरामा मिथिगौ जाजोबखायो आसि जायो सोरनिबा गुसुथि सोरनिबा खोमा सोरनिबा माबा आथिं आखाइयानो गैया जायो ओमफ्राय मुगैथाव जायो खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ बेखौ मुगैयाखै खिन्थु गासैखौबो सोखाजोब्बाय जेला गायो गानायनि उनावसो बिसोर गामियाव हाबफिननो हाबाय बे मोनसे रेस्ट'रेसन होनना बुङो दे फैफिननाय लाबोफिनबाय ओमफ्राय नर्माल लाइफ न'खराव मोनफिनबाय बिसोरो दा बेनिखायनो बेयाव जुदि जों नायो अब्ला बिदिनो गोबांथार खोथा बेबायदिनो दङ जाबाय दा बेनिखायनो जिबना इसोरनि मोनसे दान जोंनि जिबना आं गोबांथार उदाहरन होबाय बेवहाय रेस्ट'रेसन होनना बुंनाय दिनै न'खरा मोनसे खहा जायो फिसाफोर खारदोंब्ला न'खरा मोनसे खहा जायो दिनै जोंनि गामिफ्राव नायोब्ला दिनै फेमिलि होनना बुङो न'खरफोर गोबां न'खर जोंनि बिबिसिनि सिङाव मण्डलिफ्राव थानाय गोबां न'खरफ्रा ख्रिस्टान न'खरफ्रानो बायलांबाय बहायबा हिन्जावनो खारबाय बहायबा खावना लांबाय बहायबा फिसायानो खारलांलायबाय गुबुन हिन्जावखौ लाखाना थांनाय बिदि गोबां जारिमिन दंसै मानोथो बे जायो बेयाव सोमोनांगोन हसेयाखौहाय मा थोनदोंमोन इसोरा हसेयाखौहाय बे सासे बेस्रा हिन्जावखौनो नों हाबा खालामहैदो बेखौ होनना बुंदों सोरबा जोहोलावखौ बिदि बुङोब्ला जागोन ना जोंनि गेजेरावहाय बयबो मिथिखागौ बे बेस्रा हिन्जाव होननानैहाय गाज्रि हिन्जाव होननानै मिथिखागौ खिन्थु बे गाज्रि हिन्जावखौ हसेयाखौ बुंबाय जे नों बै हिन्जावसाखौ जेनिखि बेस्रा हिन्जाव बेखौ नोङो हाबा खालामहैनानै हसेया इसोरनि थिननाय बायदि हाबा खालामहैदों इसोरनि थिननाय बायदि हाबा खालामदों बियो ओमफ्राय इसोरनि खोन्थाखौ मानिदों दा बे हसेया जेनिखि बे गाज्रि हिन्जावसाखौ हाबा खालामबाय बे हिन्जावसानि माबायाबो नायोब्ला जों 2:5 नायोब्ला बे मानसिया मोजां नङामोन हिन्जावसाया ओमफ्राय जुदिও मोनसे मा
हसेया बेखौ हाबा खालामबायब्लाबो हाबा खालामनायनि उनावबो आरो नागारफिनबाय आरो गुबुनजों थांफिनबाय बे हिनजावा बुंनो जाबाय बेयाव नायोब्ला जों नुलांगोन पासपर्टनिफ्राय नायलाङोब्ला जायहा आंनो मा मोजां दै लोंहोगोन फिथाइ सामथाइ जाहोगोन मोदोमनाय थाव होगोन खोमानि गन्थंनि गाननाय जोमनाय होगोन आथिंनि आखाइनि गासैखौबो मोजां गाननो होगोन सि जोमखौ गाननो होगोन आं बेजोंसो थांगोन थाखा फैसा ग्लाब ग्लाब आंनो होगोन आं बेजोंसो थांगोन बे फिसाखौनो नागारना आरो थांबावो बिदिनो बार बार बेबायदि घटना जादों खिन्थु बेबायदि जुदिव जादोंब्लाबो हसेया बिनि दुस्थामि मावनाय होनना बुङोब्लाबो बेखौ नागाराखै मानो होनना बुङोब्ला बियो आंनि हिनजाव होननानैहाय एक्सुअलि बेखौहाय इसोरा उदाहरन दिन्थिदों जाबाय इसोरनि अननाया नोङो जेसेखिया गाज्रि जाया मानो बेखौहाय इसोरा मा होनना बुंदों रेस्ट'र खालामफिनो होननानै सिगांनि अननाय बेखौ बे नागारा होननानै दा बेनिखायनो बे हसेयानि जेनोखि बिजाब दङ बे बिजाबाव बेखौनो बे जुदिव गाज्रिथारब्लाबो इसोरा बेखौ नाजावो आङो बाइबेलाव उदाहरन होबाय सासे गाज्रि हिनजावसा बेबिसारि जानाय बेखौबो इसोरा जिसु ख्रिस्ट'आ नाजावबाय सारिराय जहनावबो नायोब्ला समोरै हिनजावसा उदायथारा गाज्रि मानसिमोन बियो खिन्थु बेजोंबो जिसु ख्रिस्ट'आ बेजों लोगो लानानै बेनो गोदान जिबन होबाय सिनाय होबाय ओमफ्राय बियो जिसु ख्रिस्ट'खौ लिंलांबाय गावनि गामियावनो जिसु ख्रिस्ट'आ बेयाव थाहैबाय समरियाफोरजों जिहुदिफोरजों खुनु सोमोन्दोआनो गैयामोन खिन्थु जिसु ख्रिस्ट'आ बेयावबो थाहैनानै गोबां मानसिफ्रा बेखौ फोथायबाय दा बेनो जाबाय एकदम मा होनना बुंदों बायख'नाय ओमफ्राय सोमोन्दो लाफिननाय सिगांनि अबस्था जेरै बिदि नंलिया बेनिखायनो पलाबो लिरदों गावनि जिबनजों लोगोसे गिथु खनथे फासयनाय सोरबा जुदि ख्रिस्ट'आव थाबायब्ला बियो एकदम गोदान जाबाय मेरामत खालामजाबाय सिनायले गोदान जाथारबाय बियो गावनि जिबनजों लिरदों बियो सोरबा जुदि ख्रिस्ट'आव थाबायब्ला गावनो थाबाय बियो दा बेनिखायनो गुबुन खेंख्रा जिबन गैलिया बिहा थैजासेसिमब्लाबो बेजोंनो थाबाय दा बेखौ मा होनना बुंदों बेखौनो रेस्ट'रेसन होनना बुंदों दै दा गोसो सोलायनाय गोसो फाफिननाय ओमफ्राय मा होनदों परित्रान मोननाय जिसु ख्रिस्ट'खौ लोगो मोनबाय दा बेनिखायनो बेवहाय गोबांथार खोथा आङो बेवहाय बुंबाय गोमानाय जोंहा समाव गोमायो रंजानाया गोमायो दायोबो जेरैखि गोमादोंमोन नर्माल लाइफआ गैलेमोन बिहा मोजां आबहावा गैलेमोन बिहा खिन्थु इसोरनावहाय बियो बिफिनबाय बिफिननायजों लोगोसे बियो मोनबाय गावखौ मा होनना बुंदों सुस्रांजानो लुबैनाय बियो मोनसे प्रथम मोनसे फार्स्ट बे उइथ द हिसप होननानै मोनसे हिसप बिफांजों बुज्रावनानैब्लाबो आंखौ फोसाबदो होननानै हिसप बिफां गोथार होनना सानोमोन ओमफ्राय बेबायदि बिफांजोंनो आंखौ बुज्रावनानैब्लाबो फोसाबदो दैजों सारस्रावोब्ला गोथार जायो ओमफ्राय थैखौ सारस्रावना होयोब्ला गोदोनि समाव गोथार जायोमोन दा बेबायदिनो आंखौ बिदिनो फोसाबदो होननानैहाय